आदा आंनो फैसा नांगौ। बबाव थांनो? पार्टि दं आदा। पार्टि? बेसेथो नांगौ? 10,000सो हरदो आदा। 10,000? बेसेबां नांगौ बख'ना लाहै। थेंक इउ आदा। जेरावखि थाङा देरहानानै फै। मोनजासिगोनलाय बेदरा? मोनजागोन। मोनलोंनायाथ' मोनलोंखागोन दिनैबो। फैसाखौ मोनबाय? औ मोनबाय। गावसो देरला फैबाय, जोंहाबो गोदान गानलांनांगोनलै। जागोनब्रा थ'। थौ होमबालाय। राहुल, सामफ्रामबो बिदि बेसे खामानि मावलाय लेखा फरायलाय खालामबाय थानो? माथो खालामबावनो, आंहाबो आंनि पकेट खरसनि थाखाय दिरुननांगौ जायो। आंना आयंआ BTC आव जइन्ट सेक्रेटारि। बेखौ होननानै आं नोंनि साख्रिखौ खालामना होनोसै नामा? नङा सिनायसि, आं आंनि फुरा जिबनखौनो थफ्ला रुजुनानै जालांनो नाजागोन। थेवबो आं बेफोरबायदि गिदिर प्रब्लेमखौ आं लानो हानाय नङा। दे बिब्दिब्ला नोंनि गोसो। आंहा दा खामायनांगौबो डाबल जाबाय। जों सानैनि फिउचारनि थाखायबो थाखा फैसाखौ सेभ खालामनांगौ जाबाय। आं नोंजों सानसेयाव ओंखाम बोथिसे जानानैब्लाबो खुसियै थागोन राहुल। सिनायसि, ओंखाम बोथिसेनि खोथा नङा। आं जेब्ला आथिं थोंनैयाव गसंनानै थांनानै थानो हागोन अब्लासो नोंखौ लायगोन। होनबा आं नोंखौ नेथ' नेथ' बुरिलांबालाय? होनबा आं नोंखौ बोराय समाव थखन थुयै थुयै लांफैनोसै। नंगौ नामा? औ नंगौथ' आरो। बे नोंनि थाखाय। आंनि थाखाय? हाबैनोसै नामा? औ हाबैदो। हाबैदो? होद आंजों जानाय नङा होनगोनलै। होद न' नोंनो हैदोलै। नङालै बस, नोंनो थांदो। होद थौदो नोंसोरबो। नङालै बस, बिदि खामानिखौ हारसिंसो मावनांगौ। बस, जोंनि आबैया बुङो मोजां हाबा मावनायनि सिगां गोदै जाग्रोनांगौ होननानै। होद ओरैनो टेनसनखा। आर मा गोदै गोबाब बिलाइ। दे होनबा नोंसोर सावरायलायबाय थाग्रोदो, आं गोजौआव नायनि। हेलौ सार। मा गारि गाज्रि जादों? आं थांगासिनो दं र'। सारनिया गारि गाज्रि जादोंनो, नोङो दसे थाथ', आं दानो फैफिनगोन दे। खालि खामानि सारा जेबो गैला नामा नोंहा? दानो फैगोन आं, दसे थाथ' दे। मानगोनां फरायसुला फरायसुलि नोंथांमोन, बे जायगाखौ 7 मिनिटनि गेजेरावनो खालि खालाम। बाजै, नों नङा, रथ'। ओइ बुरबक, खेबफ्रोमबो परिखा थप मारिबाबो गोसोफ्रा सान्थि मोनथारा नामा नोंहालाय? ओंखारलां! ओंखारलां! अल दा बेस्ट। दे खामानिफ्रा जाफुंथोंसै। बस, जायगा साफा जाखाबाय। अल दा बेस्ट बस। माबाफोर खामानि दंमोन नामा आदा? खामानि माने एसे गोनां बाथ्रा रायलायनांगौ दंमोन।
मा गोनां बाथ्रा? लोगोफ्रा होनोखि आं बिराद बदलायबाय। आंनाव फार्स्टआव बारा बिदि फिलिंस फैयाखैमोन, नाथाय दिनै भेलेन्टाइन्स डेआव माबा माबि फिलिंस फैगासिनो दं। आदा आं जेबो बुजियासै। ओंखायनोथ' आं नोंखौ बुजायनो नागिरदों। लेट्स मेक इट भेरि क्लियार। आं नोंखौ मोजां मोनो। आइ लाभ इउ। मा? नों सानदों आं जौ लोङो सिगारेट सोबो, आंनाव गाज्रि आखु दं, नोंखौ मोनबानो आं गासिबो गारजोबगोन। नाथाय नों सानदोंना आंनि फेमिलियाव नोंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? आंनि आदाया आंखौ जोबोद अनखायो, ओरैनो एक्सेप्ट खालायखागोन। नाथाय आदा नों सानदोंना नोंनि फेमिलिखौ हरगोन ना हरा? नोंनि फेमिलिखौ बुयै बुयै हस्पिटालाव दोनहैगोन, नाथाय बुथारथारा। नाथाय उथाय बाद हो। आं गासिबो थाखा फैसा नोंनि नांगौनिफ्राय लानानै मानसिफोरनि हेंथा हुंथाखौ हेन्डेल खालायजोबगोन। नों नोंनि डिसिसनखौल' खोन्थादो। आं राहुलखौसो मोजां मोनो। मा होनखो नोङो? बे राहुल अट' रिक्सा ड्राइभारखौनो मोजां मोनबाय? जाम्बि! नोंनि थाखाय अट' रिक्सा ड्राइभार जानो हागौ, नाथाय आंनि थाखाय गासिबो। राहुल! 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 आं दहाय थांनाय समाव दाउ मैना बायदिमोन, नाथाय दा बोरै खावलाया नारें खमला बायदि जाहाबजोबखो। जेबो नङा, थुदो थांसै। बारा जालांसैलै बस। बस, नोंखौथ' फार्स्टआवनो बुंखादोंमोन आं, जायाबा खावनानै लायगोन। दा बेखौनो मावनोसै। लाइफआव सासेल' हिनजाव गोसोथोदोंमोन, बेबो जायासै साला। राहुलखौ बांद्राय गोबाव दोनजानाय नंला, माबा बेबस्था लानांसिगोन बेखौ। बस, बेखौ जों नायगोन। थौ थांदिनि। थौदो बस, थांदिनि। आंहाबो एसे नांखाबाय। थौ। ओफ! हाब, मा इसिबां सान्दुं जाखो दिनैलाय? बारबो इसेबो गैथारा। बस, हा? राहुल आरो सिनायस्रिया हनै जिरायनानै रायलायगासिनो। हट! बेथाखौ होनसैलै बेखौनो सालाखौ। र' बस, दिनै नङा, सम दं। दिनै न'आव थांग्रोसै थौ। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै आं बेवहाय नोंसिनि गामियाव नुजाफैनायनि थांखियानो जादों आं नोंसिनि गामिखौ जौगाखांहोनो थाखाय नोंसोरखौ बुजायनो फैदों। दानिया बे जौ लोंनाय आरो सिगारेट सोबनायखौ होबथानो थाखाय माबायदि राहा लामा लानाय जायो बेखौ नैबे जोंनि प्रमद बिथाङा फोरमायनानै होसिगोन।
दे नोंथां बुंदो। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोबां मानसिफ्रानो हा एसेल' होननानै जौ फाननानै जायो। रायजोफोर नोंसोर मिन्थिखागौ जोंनि समाजा गोग्लैलांनो हमबाय। ओंखायनो रायजोफोर नोंसोरबो सांग्रां जानांसिगोन। जोंनि हारिखौ जौगाथाय मोननायाव हेफाजाब होनांसिगोन। सरकारा बेफोरबायदि हाबाफारिनि थाखाय हेल्प होनो मोजां मोजां स्किम दिहुनदों। जाय जि दानो गोसो सरकारा बिसोरनो खुन्दुं होदों। आरो नोंसोर सेल्फ हेल्प ग्रुप खालामनानै सरकारनिसिम थाङोबा सरकारा नोंसिनो रांनि मदद होगोन। दानिया नैबे राहुल बिथाङा बुंफिनसिगोन। दिनै जों खोलाहा खुंग्रिनि रायजो राजा नोंथांमोन, जों दिनै बयबो समाय लानांसिगोन जे जों दिनैनिफ्राय जौ लोंनाय आरो जौ फाननायखौ खमायसिगोन होननानै। बिनि जायगायाव नांगौबा जोङो जि दागोन, इन्दि लुगोन आरो गुबुन गुबुन फालांगियारि मावनानै जागोन। रायजोफोर, अमाखौ माजों फिसिनो नोंसोरो? जौ सङाबा? जौ संबासोथ' अफ्रिखौ मोनगोन नोंसोरो। बाय फंबाय, नों मा आन्दा गुन्दा खोथा बुंबाय थादोंलै? आरो आन्दा गुन्दासो होनदों। मोदोमनि बिगुरासो जिजोबसिगोन। बेखौथ' मिथियाखैना नों? ओइ जोंनि गामियाव फैनाय मा दादागिरि देखायफैदों नोंसोरो? आरो नोंसोर मा नायबाय थाखो? ओंखारलां! मा दस खामानि मावदों आं? आंखौ मानो गोदोनायाव हमनो नागिरदों नों? नोंहा सिनास्रिजों मा मा सोमोन्दो? जाखोसो होनदों? खाट खाट हाट! बे आखायानो सिनास्रिनिफ्राय गलाब बिबार लादोंमोन ना? सिनास्रिखौ जुलि लाग्रा, जुलि लानो सानदोंमोन। थांदो हाखर सिङाव। दासो मोनदों मजाया। हे थैबायसो नामा? ओइ फंबाय, फंबाय, फन हरदां 108 आव। हेलौ, आर.एन.बि. सिभिल हस्पिटाल। नैबे खोला खुंग्रि गामियाव सासे मानसि जखम जानानै दं। माबार थाब थाब फै। औ